जोबोद साबायखर बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि गेदेमा डक्टर सुरजचन्द्र सोरजिगिरिसिम बे समाव जोङो जोंनि उननि हाबाफारिखौ जों आवगायगोन आरो बे समावनो बिथां आं बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइ बरायनानै लानो थाखाय खावलायदों। बे समाव दसे समाव सोनानै बिथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों। जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि मानजाथाव आफादगिरि मुस्रि दैदेनगिरि नेरसोन दैमारि गांसे आर'नाइ बरायना लादों। बर' गुदि फरायसालि आफादनि मानजाथाव गाहाय नेहाथारि मुस्रि थानेस्वर ब्रह्म दैमारि आरो लोगोसे आफादगिरि बिथां मदान मोहन बसुमतारी बिथां आं सानैखौबो बे समाव बरायना लानो थाखाय खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव गाहाय नेहाथारि मुस्रि फनेन्द्र बसुमतारी बिथांखौ जों बे समाव बरायना लादों। NCR दिल्ली बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि प्रफेसर निरला लांसियारि सार बिथांमोन दसे समाव फैनानै जोंनि बरायनायखौ आलादा खावलायदों। बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों उन्दै समनि लेङाइ आफादगिरि बरायना लादों। निमाहा हो जोंहा मेंनाय गेजेरजों बानाय गेजेरजों थाबथानाय गेजेरजों खामानि मावबोदों आरो बे मानजाथाव आफादनि मानजाथाव आफादगिरि जोंनि मानजाथाव कमल सिंह नार्जारि बिथां खावलायदों। जोंनि गेजेराव दङ जोंनि बयनिबो बिदा गेदेर हिसाबै प्रमद रामसियारि आदा बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायगोन। मानजाथाव मुस्रि कमलाकान्त मोसाहारि बर' थुनलाइ आफादनि मानजाथावनि गाहाय नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि साबायखर थाबाय। जोङो उनावहाय सिनायथिखौ होबावगोन। बे समाव आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेदेमा सानै लेङाइ आफादगिरि फारि मुस्रि सीताराम बसुमतारी आरो मुस्रि प्रशान्त बर' बिथांमोनखौ मुंख्लं 살지 않아.